सोमदों नै खुबायसो नै बिबौखौ जा मिनिबाय हमनायखौ आयो थबिया आजा ना आजा होनलाय Aja, aja. Ang mama. लोगोफोर नै दिनै हेपि दिवालियानो अखासो हाबाय नै साथासो लांलायनांबाय नै प्लास्टिक गाननांबायसो नै अखाना हेपि दिवालियानो अन्थाइ गोजाजोब नालाय ओंखायनो जावजाया नै गनसो दोननानै माबानोसै जाबाय नै ओमफ्राय खाथाबनांसिगौल' गैया पास गेलेबाय बिसिनाव खेराम बिसथाखौ लांसै बानो लांखाबाय लांसै नङालै माबा आं हासिबो नाङालै दायो नै फिसाजोआ रंग'लि बानायनो नागिरदों नालाय दा रंग'लि बानायनायखौ एसे देखायनोसै लामायावसो बानायनो लामायाव बानायनोसै नै फिसाजो रंग'लि बानायनाया मारै मारै बानायो नायदो र' रोङो ना रोङा नायनि दे मारै बानायो फिसाजोआ नै नायदो लोगोफोर आं दा मोनसे बानायनायगोन र' बिसोर बानायनाया माबायदि जायो सोरना साबसिन जायो नायदो नै दायो आङो बानायनायनो नागिरदों माबायदि जायो आंना नै आसानावसो होयो आसानाव आंना ओरैनो सिम्पोलसो आरोना बारा मोजां जायाबो जानो हागौ आंना दे होमबा बानायग्रोसै आङो दा कमप्लिट जाबा देखायनोसै जानाबो नै आंना माबायदि जाखो र' जोबथारसै एसेल'सै ओरैनो जादा जा बानायनायबाय आरोना सोलोंनायबाय ओरैनो सोलोंनायनांगौना जेखौबो नङा दे जादा जा नै बेनाबा नै हाथारसै फिसासो बेना दसे थानानै देखायसै आङो दा उनावहाय फाइनालि नै हाबाय माबायदि नुदों र' देखायसै आङो नै नायदो लोगोफोर सोरना साबसिन जादों जोब्बाय ओरैनो जानला मोनलासो खालामनाय जाबायलै माबायदि जाखोथाय नैबेलाय फिसाजोना नैबे बिउटिनि ओमफ्राय नैबे आंनि बाथि जलायनो नागिरबायमोन अखा हानानैनो जाला नै सावनो नागिरबाय आङो अखा हानानैसो बिराद अबस्था गाज्रि जाबाय अखा हानानै बारबो दंना गोमोरजोबोसो सावबाबो थानो नागिरा
जारला सोंदों आं अखा हानानैनो सावनो मोनासैना बाबा गैला दिनै गाबोनसो खालामसै अबस्था खाराब जाजोब्बाय अखा हानानै जेवारियाबो गोमोरजोबो आरोना बार दंना बिराद दिगदारथार अखा हानायखायनो खस्थ' मस्थ'बाबो साजायबायमोन बार बारनायनि थाखायनो सावनो मोनासै मोजाङै गाबोन मोजां सावफिनसै